मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर आङो मोनाब्लाबो भिडिअ बानायनो गोनां जाबाय बेनो जादों जाहैबाय खैला मैला बागानसालिनि उदांस्रि नार्जारि बिनानावनि मानि बेगआ आमगुरि बाजारनिफ्राय ओरैहाय बागानसालिसिम न'सिम फैबाय थानाय समावनो अट'आवहाय अबावबा गबोदोंनो ओमफ्राय दा बियो दा बावैसो आङो कल खालामहरदोंमोन ओमफ्राय दा बियो बुंहरदों जाहैबाय बे गावनि मानि बेगआवहाय गावनि गथै डकुमेन्टसा दंजोबोमोननो जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड गासिबो दंजोबोमोननो ओमफ्राय बेजों लोगोसे फैसाबो दंमोननो एसे ओमफ्राय बे मानि बेगआवहाय सनानि मालाबो दंमोननो ओमफ्राय दा बियो बुंहरदों जाहैबाय आङो भइस रेकर्डिंखौहाय आङो होगासिनो दङ नोंथांमोना खोनासंलां अब्लानो बुजिजोबगोन दा बियो बुंहरदों जाहैबाय जायबा बे गावनि डकुमेन्टस गोमानाय बेखौहाय मोनफिनोब्ला बुहुत मोजां जागौ होननानैहाय रायजो राजानिसिम खावलायहरदों दा आंखौहाय भिडिअ आपल'ड खालामनो थिननायखाय आङो खालामना होनाय जासिगोन दा आङो बे बिनानावनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होगासिनो दङ जायहा मोनदों अन्नानै प्लिज कन्टेक्ट खालामनानैहाय बिनि डकुमेन्टसफोरखौहाय हरफिनोब्ला मोजां जागौ मानो होनना बुङोब्ला बे डकुमेन्टसफ्रा नोंनि थाखायहाय जेबो सोलिखाया दा बेनिखायनो बियो रायजो राजानिसिम सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला बे डकुमेन्टसफोरखौहाय हरफिननो थाखायहाय गुरैयै खावलायहरदों दा बेनिखायनो आङो स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बारखौहाय होना होगासिनो दङ हेल' औ आदा औ आंनिफ्राय माबा मोनसे खावलायनाय औ आं ओमफ्राय सोरमोनथाय आं उदांस्रि नार्जारि बागानसालिनिफ्राय बे खैला मैला बागानसालिनि औ औ औ आच्छा आच्छा ओमफ्राय मामोन माबा माने आं दिनैहाय आंगुरियाव थांदोंमोन दा औ औ ओमफ्राय आंगुरनिफ्राय फैनानैहाय खैला मैलायावहाय गारि भारा होनानैहाय मानि बेगखौ आं आखायाव लाखादोंमोन ओमफ्राय बे मानि बेगखौहाय लाखांनानैहाय दसे गारि गोदान गाखोफिननायावहाय नेदोंमोन आं ओमफ्राय बेखौ नेनानैहाय दसेनि उनावहाय अट'आ फैबाय ओमफ्राय बे अट'आव गाखोनायावनो मानि बेगआ मय गबोखो गैया दा मोनाखै आरो नागिरफिनो ओमफ्राय डकुमेन्टस गासैबो दंजोबो एटिएम पेन कार्ड आधार कार्ड आरो ओमफ्राय बेजों लोगोसे सनानि मालाबो दङ बेसेबांसोनि जानायमोन एबा मालाया सिगांहाय गोबावसैमोन दाहोनानिफ्राय दासिमावहाय 30 थांनाय होननानै बुंदों आरो आं दहाय सनारिनाव सोंदोंमोन ओमफ्राय फैसाबो दंमोन नामा मानि बेगआव फैसाबो एसे दङमोन बेसेबांसो दंमोन बेबा फैसाया 900सिमावल' दङमोन आच्छा आच्छा ओमफ्राय गथै डकुमेन्टसफ्रा दंजोबोमोन होनब्लाथ' औ गासिबो डकुमेन्टसा दंजोबोमोन जेनेबा बबेखिनि लामानिफ्राय जानाय बियो जेनेबा नोङो जेनेबा आइडिया बायदि खैला मैला बे हस्पिटाल दङ दा बे मोखांनिफ्रायनो बेनिफ्रायनो गैया बेनिफ्राय आं न'आवहाय मोनफैनानैहाय गारि भारा होनो नागिरला मानि बेगआनो गैया होननासो आन्दाज मोनदों आरो ओमफ्राय जेनेबा नों जेनेबा दा मा खावलायनो गोसो जेनेबा बे गासिबो डकुमेन्टसफोरखौ आं मोनफिनजानो लुबैदों आरो दा जेनेबा नोंनि डकुमेन्टसफोरखौनो सोरबा मोनसनबायदोंब्ला सोरबाफोर मोनदोंब्ला अननानैहाय खिथाहर आरो जेनेबा नोंनि डकुमेन्टसआव नोंनि डकुमेन्टसआव मा नाम लिरनाय दं आधार कार्ड पेन कार्डआव उदांस्रि नार्जारि ना आंबो बे भइस रेकर्डिंनि गेजेरजोंनो बेखौनो बुंगोन जेनेबा नैबे बिनानावनि इम्परटेन्ट डकुमेन्टसफ्रानो गबोनाय जाहैबाय थाखाफ्राथ' गेदेर खोथा नङा दा बेनिखायनो सोरबाफोर मोनसंबायदोंब्ला प्लिज अननानैहाय हरफिनोब्ला मोजां जागौ आंबो खावलायनाय थाबाय जाहाथे बे डकुमेन्टसफ्राखौ मोनफिनो आरो ना ओमफ्राय दा आं फट'फोरखौ होनानै होगासिनो दङ नै ओमफ्राय फन नाम्बारखौबो आं होना होनोसै नोंनिखौनो दे जेनेबा सोरबाफोर मोनसनबायोब्ला नैबे बिनानावनि माबायावहाय कल खालामनानैहाय जगाजग लाहरनो हागोन आरोखि जेनेबा दे होमब्लालाय ने दे आदा हामबायसैसोला दे